बे बारजों इथाय गोजानाव ओरै इयाव बुखारहरबायना बेहाय गंसे बासायदोंना जों साब्रैबो थैजोबो साफा मोनसे दुखुथिया न'खरावहाय आङो दंफैयो दा आदा दाबारुनि न'खराव आङो दंफैयो बेनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय सुदेमपारा ने सुदेमपारा दा आङो बेयाव दंफैयो दा आदा दाबारुनि न'आ जाहैबाय मिथिंगायारि जाथायजों बा बारहुंखाजों दा बेबायदिनो बुखारजोबदों आरो बेजों लोगोसे बियो हाउजिं न' गंसे आइवाइन न' गंसे मोनदों मावनायावहाय एसे मिस्टेकखौ आङो नुनो मोनदों दा आदा बेवहाय बारहुंखाया माबायदि फैयामोन फैदों फैनाया द्लामिनो बे गुलुंजोबदोंसोमोन ओरै मावग्लुबजोबदों आच्छा हाउजिं नङा औ हाउजिं नङा ओमफ्राय बे हाउजिं बेनिफ्रायसो खारनदां जोङो खारना खारथारदों ओरै फामसारनाव खारलांबाय ओमफ्राय बेवहाय नोंसोरो न'खरसे उन्दुदोंमोन नामा जों साब्रै दंजोबोमोन साब्रै दंजोबोमोन ने आच्छा ओमफ्राय माबायदि उन्दुथ'वाखैमोन आरो बे नै गथ'आल' खारफेर बनानै उन्दुदोंमोन आरो ओमफ्राय जों उन्दुसोमोन आरो दसथासोबानो ओमफ्राय बे जे हाउजिं न'नि जे इथा गोग्लैदों बे गोग्लैनायनि सिगां नोंसोर खारनो हायाखैमोन आच्छा गोग्लैखांनानैसो बे ओमफ्राय बे न'आ मावग्लोबबावबायना दुखुबावनोसै आच्छा एसे बारना बेखौ बानानै एकदम बिमायं सानाव बेयाव खारबाय आङो एकदम ओमफ्राय बेहा बाख्रियाव गाखोहैबाय बोरैबा हौरैहाय आच्छा बारान्दाजों गाबफ्रावना फिसाला आंनि फिसाला थैबाय गैला थैबाय इथा होसिनजोबनानै थैबाय होननानै आच्छा खुनुरुखुम बासिलायदों आरो ओरैजेन बे बारजों इथाय गोजानाव ओरै इयाव बुखारहरबायना बेहाय गंसे बासायदोंना जों साब्रैबो थैजोबो साफा बेहाथ' इथा गोलैनाय लोगो फिसाजो उन्दुनाय दं नालाय गोग्लैबायबो बारना खारबाय थैबाय आं फिसाला गैला बाब्राबाय अमा देरथारनाय बायदि देरथार जाबाय होननानै खारथारबाय बेहा एकदम भाग्य दङ इसोरनि अननायाव बे ओरै बुबाय खाफ्रावबो बुबाय ओमफ्राय नैबे हान्थुआव ओरै बुजोबदों आरो आच्छा हान्थुआवबो नांदोंना हान्थुआव नांजोबदों दानदों बे दाफोनाव नांदों आरो आदा दाबारुनि जे जाथायारि जाथाय गावनि निजिस' गावनि खुगाजोंनो मिथिनो मोनबाय दा आङो हाउजिं न'खौ नायनोसै माबायदि इथा गादों आरो माबायदि स्टाइल बानायदों माखासे माबायदि सिमेन्टफोरखौ होदों आङो बेखौ नायनानै लागोन खारन आंबो सासे मिस्ट्रिखा नालाय आङो माखासे न'फोरनि फाउन्डेसन जा मावनायफोरखौ आङो सिनायो नालाय आङो एसे नायनानै लानि अब्ला आङो देखायनि माबायदि इथाया स्टाइल गादों ओरैनो साइडआव नायनानै गायाखै बायदि नुदों अब्ला आङो नायनानै लानि माबायदि मावदों मिस्ट्रिफ्रा नोंथाङा नामा मिस्ट्रियालाय आच्छा अब्ला आङो नायनानै लानि स' बेबायदिनो नै बेवहाय गानाय जादों आरोना नै इथाया ओमफ्राय खोनानो मोनदों बेवहाय मानसि उन्दुदोंमोन ओमफ्राय दा बारजोंहाय बेयावनो उन्दुखादोंमोन आच्छा बेवहाय ने ओमफ्राय बा हिनजावफोरनो माजै ओमफ्राय बियो नै बहाय बहायमोन ओमफ्राय अन्थाइ फैबायना बस्थाखौ अन्थाइ फैबाय होनानै होदों आच्छा होदोंमोन होबायबो ओमफ्राय साथा लायसै र' जालानाय साथाथ' बेयाव लायनो मोननांगौ गंसे लायनो नांगौ बेवहाय बे बायनायाव ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनांसै बारा सिमब्रेबायना आंखौ ओमफ्राय खारबोफिननानै बे गोलैबायानो होमबा आगोआव थांबा गोलैबाय फिसालाया नैबाव उन्दुनाया बासायबाय गोलैबाय ओमफ्राय नैबेहाय खर'आवनो बे दाबखासेया गोलैबाय खर'आवबो दैलेनबाय जादों नङाबाथ' बेयाव गोलैबानो थैबायमोन बेयो ओमफ्राय बानानै लाना खारबाय आं थाबाय हाला थाबाय आथिङा गायबाय होननानै बेवहाय नांबाय नालाय बियो ओरैहाय आथिङाव नांदों गथ'ना ना दुखुनांथाव सारायाव थाबानो गोलैबानो थैबायमोन मानसियाथ' बे सारायाव दङ बेहाय बेयाव गोलैबाय बेयाव गोलैबाय आरो बेयाव गोलैजोबदों ओरैहाय गोलैजोबदों बे बारा गोजानैनो ओरै नारहरदों बिराद गोथौ दाबायदों बेवहाय बे आं जिरायनाय आसखायन माने नै बियो बेवहाय इथा जाबजोबखाबायमोन ने बर'दिननि सिगांनो थारमाने नै बेबायदि उखुमनि माखासे बे ससेया बेयो गोग्लैदों आरोना अब्लाबो इथा थाइसेयावनो बेसेबां अजन बियो जुदि गोग्लैनांगौब्ला मानसिया खुनु बासायनानै थांनानै थानायनि राहा गैया आरोना थेवबो आङो माखासे मिस्ट्रिनि सायाव आङो माखासे एसे भुल नुनाय जादों आङो थोंजों बुंखायो गाज्रिमोन लागि दामोन बर'आनो हक हारसायानो हक माखासे जोंनि माखासे मिस्ट्रिनि एसे मावनायनि थाखाय आङो होनायखौहाय आङो एसे भुल नुदों खारन मानो होनोब्ला नै बियो जाहैबाय ओरैनो माब्रै नैबे हङाव माब्रै इथाया थानांगौ होननानै बुङोब्ला
माखासे मिस्ट्रिनि आङो बुहुल नुदों गाज्रिमोन आरो दुखुमोन आं बेखौ जेबो गाज्रि मोननाय बा माबा मोनसे साननाय आङो गैया आङो थोंजों थों बुंनो लादों नैबे खुन्थिया मानि थाखाय जिङाव थानांगौ आरो नै बेयावहाय गेजेराव मुदा सिदा रड बेखौहाय सिदा रड थुआलासे खुन्थिया गैयालासे मानो बेखौहाय ओरैनो आलदा एक्सट्रा जाबनानै होनांगौ बेखौ आङो मिस्ट्रिनि सायाव आङो थोंजों थों बुंगोन खारन मानो होनोब्ला नैबे खुन्थियाखौ जिङाव मानो होनांगौ बे जिङाव मानि प्रयोजन बे खुन्थिया होनांगौआ खारन बे खुन्थिया थानांगौमोन नैबे गेजेराव मुदा सिदा बै मुदा सिदा थानांगौमोन बै मुदा सिदा दा बे खुन्थियाखौ बे मुदा सिदा होब्लासो बिनि रडखौ डाइरेक्ट लांनानै बे इथाखौ जाबनो हायो खारन बेखौबो नायनानै लानाय लोगोफोर खुन्थिया जादों नै ओरै ओमफ्राय बे जादों जाहैबाय नैबे मुदाया साइडआव आरोना दा बेबायदि खुन्थिया गैयियावनो बे इथाया गोग्लैनांगौ गोनां जादों खारन बिनिखायनो आङो माखासे मिस्ट्रिफोरखौहाय बुङो नैबे खुन्थियाखौ गेजेराव होनानै हो आरो बे खुन्थिया डाइरेक्ट थांनांगौ बे मुदासिम थुइ खाथिसिम बै बाथामसिम थांनांगौ दै अब्लासो बियो बे इथाया बेयाव हमथानानै टाइट थागोन दा लोगोसे बेनो जादों जाहैबाय बे इथाया खालि अनलि इथाल' बेयाव खुन्थिया गैया बिनि थाखायनो बे बारहुखाया बेखौ नारनो सुबिदा मोनदों दा बेनिखायनो आङो माखासे मिस्ट्रिफोरखौ बुङो जे हाउजिं न' लुयोब्ला नैबे खुन्थियाखौ गेजेराव होनानै हो आरो डाइरेक्टलि लहाखौहाय डाइरेक्ट खुन्थियाखौ बयनानै बेवहाय बेजों इथाखौ जाबनानै हो आरोना बेबायदिनो खुन्थिया गैयालासेनो होयोब्ला बेबायदि बारा नारनो सुबिदा मोनो दा बेबायदिनो नै लांदांनै खुन्थिया गैया नै रड गैया बेबायदि जाबनायावनो नैबे गोग्लैनो खाबु मोनदों आरोना दा बाहायग' गोनां आदा दाबारु माने इसोरनि अननायाव थैयाखसै मानसिया बाहायग' दा बेनो आरोना स' लोगोफोर आङो भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जय बर' हारिनि जय